गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय गुवाहाटी बर' एस'सिएशननि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि। गुवाहाटी बर' एस'सिएशनआ बावैसो सिगां फोसावनाय एपीएससी मेन्सआव उथ्रिसारनाय बर' बिजाथिफोरखौ लानानै मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारियानो जादों एपीएससी मेन्सआव उथ्रिसारनाय बर' बिजाथिफोरखौ मक इन्टारभिउ काम काउन्सेलिं प्रग्राम लानाय। बे हाबाफारिनि गुबै थांखियानो जादों उथ्रिसारनो हानाय बर' बिजाथिफोरखौ एपीएससीनि मक इन्टारभिउआव गोरलैयैनो उथ्रिसारनो हानायनि सोलोंथाइ होनाय। गुवाहाटी बर' एस'सिएशनआ बे हाबाफारिखौ 9 नबेम्बराव गुवाहाटीनि बाथौफुरियाव लादों। बेजों लोगोसेनो 8 नबेम्बराव गुवाहाटी बर' एस'सिएशनआ एपीएससी मेन्सआव उथ्रिसारनाय बर' बिजाथिफोरखौ बरायनाय हाबाफारिबो लानाय जादों। मोनसे गोनांथार खौरां, कास्ट सार्टिफिकेटखौ लानानै मोनसे गोनांथार फोसावनाय। नोंथांमोना दासिमबो कास्ट सार्टिफिकेटखौ आपडेट खालामनानै लायाखैबा थाबैनो आपडेट खालामनानै लादो। कास्ट सार्टिफिकेट आपडेट खालामनाया दासान्दि सोलिगासिनो दङ। सरकारा बिथोन होनाय बायदिब्ला जोंनि थाखानाय कास्ट सार्टिफिकेटखौ आपडेट खालामनानै लानाया जोबोरैनो गोनांथार। मानोना थाखानाय गोजाम सार्टिफिकेटआ आथिखालाव मावख'आरि फोरमान बिलाइ महरै गनायजानाय नंला। बेनिखायनो नोंथांमोना थाबैनो गोजाम सार्टिफिकेटखौ आपडेट खालामनानै लानाया जोबोरैनो गोनांथार। कास्ट सार्टिफिकेटखौ आपडेट खालामनो थाखाय नोंथांमोना गावबा गावनि जिल्लायाव थानाय सरकारि मावख'फोराव थांनानै आपडेट खालामनानै लानो हागोन। बेनि अनगायैबो सेवा सेतु मावख'आरि वेबसाइटनि गेजेरजोंबो कास्ट सार्टिफिकेट आपडेट खालामनायनि सायाव आबुङै मिथिनानै लानो हागोन। इजराइल आरो पेलेस्टाइननि हामास उदखारि हान्जानि गेजेराव जानाय दावहाया दासिमबो जोबनानै थाङाखै। बे खेबाव इजराइलआ गुलि बारुदनि सोलायै दावहायाव बाहायदों गोहोगोरा सैमा। हामास उदखारिफोरखौ फोजोबस्रांनो इजराइलआ माखासे गोहोगोरा सैमानि मदद लादों। गोहोगोरा सैमाफोरा हामास उदखारिफोर थानाय सुरंगआव हाबनानै होसो होसो गाग्लोबनायखौ नुनो मोन्दों। बेनिनो इजराइलनि सान्थ्रिफोरा सैमानि सायाव दैथायहरफानाय केमेराजों केपचार जानाय भिडिअ'खौ फोसावना होनायखौ नुनो मोननाय जादों आरो सैमानि गिख्रंथावै गाग्लोबनायाव हामास उदखारिफोरनि गोबां जिउ गोमानाय आरो गोब्राब जोखोम जानायनि खौरांखौबो मिथिनो मोन्दों। बीजेपीनि सासे गोख्रों दैदेनगिरिया उदखारिफोरनि गाग्लोबनायाव जिउ खोमानो गोनां जादों। बिसायख'थिनि सिगाङावनो गिख्रंथावै गाग्लोबनायाव जिउ गोमादों। बीजेपीनि सासे दैदेनगिरिया माओइस्ट उदखारिफोरनि आखायाव जिउ गोमायो। बीजेपीनि सासे गोख्रों दैदेनगिरिया बे गिख्रंथाव जाथायानो जादों छत्तीसगढ़ रायजोआव। गाबोन एबा 7 नबेम्बराव छत्तीसगढ़ बिधानसभानि बिसायख'थिया खुंफुंजागोन। बेबादिनो बिसायख'थि जानायनि सिगाङावनो माओइस्ट उदखारिफोरनि आखायाव जिउ गोमायो। बीजेपीनि सासे दैदेनगिरिया जिउ गोमानाय सुबुंनि मुङानो जादों रतन दुबे आरो बिथाङा छत्तीसगढ़ रायजोनि नारायणपुर जिल्ला बीजेपी दोलोनि आफादगिरिमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय सानखालि माओइस्ट उदखारिफोरा रतन दुबेखौ रुवाजों गाग्लोबदोंमोन। रायजो राजाफोरजों सावरायफुबाय थानाय समावनो रतन दुबेखौ गाग्लोबदों माओइस्ट उदखारिफोरा। बीपीएफ दोलोनि मोनसे गेदेर खहा। फैगौ लक सभा बिसायख'थिया बारा गोबाव गैलिया आरो बे समनि गेजेरावनो बीपीएफ दोलोनि गेदेर खहा। बिजनी ओनसोलाव फ्राय 900निबो बांसिन बीपीएफ दोलोनि हेफाजाबगिरि आरो दैदेनगिरिफोरा बीपीएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जयेन जानायखौ मिथिहोदों। बे जयेन जानाय हाबाफारियाव इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि आरो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोना बाहागो लादों। बिजनी ओनसोलाव बीपीएफ दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव 900निबो बांसिन सुबुंफोरा जयेन जाफैनायखौ इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा मिथिहोदों। गसाइगाव महकुमानि थामारहाटआव गुलि गावनाय जाथाय। पुलिसनि गुलियाव सासे मोसौ सिखावा जोखोम जायो। बे जाथाया सोमजिदों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम आरो सोनाब बंग रायजोनि सिमा थामारहाट दुथुरामारि गामियाव। सानै मोसौ सिखावजों लोगोसे गंसे वेगनार आरो गंसे बोलेर' पिकआप गारिखौ हमनो हायो, लोगोसे मागु मोसौफोरखौबो बोखांनो हायो। हाग्रामा महिलारिया बिटिआरनि संरैखाथि हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनानै एबा गासै 15% हाग्रा ओनसोलखौ एवस्रांनानै साहा बागान खालामदों होननानै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया गोख्रों अजद खालामदों। बिपिएफनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारिनि थुलुंगा होनायावनो माखासे सुबुंफोरा दंफां दानफायनो आरो हाग्रा फोजोबस्रांनो थुलुंगा मोन्दों होननानै रनजित बसुमतारी बिथाङा बुंबावदों। थांनाय बावैसो साननि सिगां चिरां जिल्लानि सिङाव सार्भिस प्रभाइडार एबा एनजिअनि मावथिफोरा दंफां सिखावफोरनि दंफां हमनायखौ लानानै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथिदों। सार्भिस प्रभाइडार एबा एनजिअनि मावथिफोरा दंफां सिखावफोरनि लाबोनाय दंफांफोरखौसो हमदोंमोन, नाथाय बेखौ दंफां सिखावफोरा उल्थायै फाव फान्दायदों होननानै बुंथिदों। कअर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर अर्गेनाइजेशननि गासै
30 फरायसा आफाद आरो माहारियारि आफादफोरा चिरां जिल्ला एबसुनि मावखुलियाव मोनसे सावरायमेल जथुमनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों। गुबैयै बिटिआर ओनसोलाव गोजोन गायसंनांगौनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ दङ बेनि सायाव गुवारै सावरायदों। लोगोसे गोजोन गोरोबथानि उनाव जिखिनि गोजोन थासारि फैबाय बेखौ बरायदों आरो बेनि थाखाय गासै हारि माहारिनि गेजेराव खौसेथियै गोरोन्थि गैयालासिनो बिदा फंबाय बायदियै बिटिआर ओनसोलाव रायजो जानायनि थाखाय आरो हारि माहारिया जौगानांगौनि थाखाय हाबा मावलांनायनि थांखि आजावनाय जायो। लोगोसे सोलोंथाइ बिथिङाव गोग्लैसोनाय ओनसोलफोरखौ खौसेयै नोजोर लाखिनानै सोलोंथाइखौ जौगानायनि थाखाय मोनफ्रोमबो जिल्लायाव जयेन्टलि हाबाफारि लानायनि थाखाय सावरायलायनाय जायो। थांनाय समाव बिटिआर काउन्सिल सरकारा माखासे कमिटमेन्ट होनाय दङमोन। बे कमिटमेन्ट बायदियैनो टेट एपइन्टमेन्टखौ थिसननायनि थाखाय दाबि दैखांदों आरो सिएसपि एबा सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड दानानै थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड साख्रिनि थिसनथाइनि थाखाय बे मेलाव रेजुलेसन लानाय जादों आरो आपिल खालामदों। हानि जेंना जेंसिफोरखौ लानानैबो बे सावरायमेलाव गुवारै सावरायलायनाय जादों होननानै दिपेन बर' बिथाङा मिथिहोदों। बिकेडब्लिउएससिआ जाबायदि महर मोननांगौमोन बेबादि महर मोनाखै आरो बेनि गुबै जाहोनानो जादों गाम्बारु मोसाहारि। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया। बिटिआर हालामजों लोगोसेनो बिकेडब्लिउएससिआवबो थांनाय माखासे समनिफ्रायनो फिसा फिसा राजखान्थियारि दावहा सोमजिबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेबादि समावनो बिकेडब्लिउएससिनि बारग' मासिगिरि गाम्बारु मोसाहारिखौ हाग्रामा महिलारीनि मुसुखाखौ सावनो गाहाय बिथोन होग्रा होननानै बुंदों। बेजों लोगोसेनो गाम्बारु मोसाहारिनि थाखायनो बिकेडब्लिउएससिनि जौगानाया मोनसेबो जाफुङाखै आरो बारग' मासिगिरि गाम्बारु मोसाहारिया काउन्सिलाव थानानैनो सरकारखौ केस होयो होननानै गोख्रों रावजों बुंथियो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।